खुलुमबाय क्या आंनि नायतंनाय खाजानि ताखुकै बुकसंनो आं नं बागै कक्तुमा काहाम तुइ फैकिया गुड न्यूज आं नं बागै तुइ फैकिया पडकास्ट मास्टर क्लास सीरीज o podcast master class series o जों podcast related आं नं बागै गोबां chapter तुइ फैनाय तिनि आं तुइ फैके नं बागै first chapter o first chapter o तंनाय three topics तुइ जों तिनि सालायनाय पुइला सालायनाय जों podcast TAMO or what is podcast second जों सालायनाय why podcast जों तामनि बागै podcast खाय third जों सालायनाय how to start podcast in 2025 जों बायके podcast ना जों चेंगलायसिनाय फाइनाय year ro that is 2025 आव जों ताबो कैसे कैसे के सुक्रुबै सालायसिनाय okay जों पुइलानो सानाय what is podcast podcast TAMO जों podcast न जरे टेक्निकली साना था के podcast जोंखा कैसा सीरीज ये कैसे collection of audio files तामाबो कैसा collection ये series माने कगमा chapter नि तामाबो कैसा audio file ने जों तामखाय either जों बनो डाउनलोड खायनाय खानाय मानो ये जों ऑनलाइन स्ट्रीम खायबो नाय मानो जों बर नायमान in various devices like ताबो जों सिन स्मार्टफोन both Android and iPhone जों खानाय मानो जों सिन कंप्यूटर लैपटॉप iPad pad आमतेरो जों खानाय मानो बाके खानाय मानाबो जों on demand माने जेफ्रा आं मुचुगो आफरनो आं नाय मानो आबनो आं मुचुंखा आं उकुलगो नाय मानो बसांगो थाङि नाय मानो आं एग्जांपल रिकाय सासिबनो आगिदिन दिनो गंके ओ ऑनलाइन स्ट्रीमिंग नि ऑप्शंस करि बागै पॉडकास्ट आफरो एक्चुअली पॉडकास्ट फॉर्म करि जों इंटरव्यू रो खनो आगिन दिनो अब खतामो जेफ्रो रेडियो रो जों रेडियो ट्यून मा खैबोंनि बैंडविड्थ जों खानाय मानो सिनर कुन कंट्रोल करि फिया पॉडकास्ट गतामो नों ताबो गमा प्लेटफॉर्म थांगै नों निने मुचुंतै निने जरावो निने चाजामनि टॉपिक एपिसोड नों खानाय मानो ए आबनो मेन डिफरेंस गस आं तसे हायनाय सापिनाय पॉडकास्ट तामो पॉडकास्ट जोंखा series or collection of audio files which could be either downloaded or streamed in any devices on your demand gatamo koro santange podcast जोंखा गोबांमा बुचुपसा कायसा audio file नि collection abo जों ऑनलाइन टिबो जों स्ट्रीम खायनाय मानो खानाय मानो ओंनि हांगो जों डाउनलोड खायबो जों नाय मानो या खानायबो मानो ओंके जों बर खानाय मान जों जेकुनु डिवाइसेस लाइक फोन रगो आईपैड लैपटॉप डेस्कटॉप एनी डिवाइस जों खानाय मानो आबो सिनि डिमांड जों जे मुचुंफ्रु जे टॉपिक नायना मुचुंगो आबनो जों नाय मानो सिनि कंट्रोल दं कमप्लीटली सिनि कंट्रोल दं ओंके आबनो नो पॉडकास्ट ओंके खाकायो नरक पॉडकास्ट तामो ताबक तकिसा क्लियर रंखना चलो जों नेक्स्ट स्टेप थांलासिने नेक्स्ट टॉपिक वाई पॉडकास्ट जों तांगि पॉडकास्ट खाय निया खायना नां ओके अरबो थ्री ते हेतों 3 पॉइंट्स जों तांगि पॉडकास्ट खाय फर्स्ट जों गंके निनि मुचुगमा तंगो निया निनि रुंमानि तंगो जे नों पब्लिक बाय निया निनि हामजामा बररो बाय नों शेयर खायना मुचुगो निनि नॉलेज नों शेयर खायना मुचुगो हेदा सेकंड तंगो जों पॉडकास्ट शेयर खायमानि बरे सेकंड ताम तंग सेकंड तंगो जों आबनो स्ट्रीम खायो जों कमा प्लेटफॉर्म तलाङै जों तामो स्ट्रीम खायमानो स्ट्रीम खायमानो उलो जों तांनाय जों ऑडियंस ग्रो खायमानो सिनि लॉयल ऑडियंस जों स्नामै मानो थर्ड लिखतामो थर्ड लिंगंके सिनि जे कनेक्शन या सिनि जे अथॉरिटी या जे क्रेडिबिलिटी जों आबो बिल्ड खायमानो आंमते सुगुरबै सापिनाय जों ताममगै पॉडकास्ट खाय पुइला हंगंके नों जे मुचुंगमानि नों जे साइमामानि याखनि स्टोरी जरि नों साना मुचुंखे नों आबनो शेयर खायना मुचुंखे निनि ऑडियंस बाय याखनि पब्लिक बाय निनि चाजानाय बररक बाय आम बागै जों पॉडकास्ट खायो फॉर एग्जांपल जों रमदि आनि पॉडकास्ट नर नुकना जों वेरियस गेस्ट नो तो जों बंग स्टोरी नो जों खानाव बरक साव बंगनि स्टोरी नो बंगनि एक्सपर्टीज रक बंगनि रोंमानि माने रक बरक सनो साइ खानारो ए आबनो माने पॉडकास्ट जों ताइ खाय जों बेसिकली
जों जे रोंमानि जों जे साइमामानि आबनो जों सिनि ऑडियंस या सिनि बरनो साइमान रना बागै aboni process जों तामोनुक abon process जों मानो जों बरनो motivate खाइमानु जों तामो सिनि public सिनि नाइटोंनाय जों motivate खाइमानु जों बंनो काइसे message pass खाइमानु जों knowledge share खाइमानु हेदा podcast नि through तै गाबोन उगलगो ताम फाइ निनि जे customer base बरोबो daily न खनावै बरो daily न निनि channel फाइनाय बरो loyal audience अंनाय तामले बरो value मानै दं निनि content नि गे third हंगा तामो नों निनि podcast नों कमा बरनो तु हेदा नों कमा बरनो तु कमा guest न तु बु गे नों बरो बाय connection गु normally नों हाइनो गे बरो बाय कक साइमिया फानो मन खामु approach खाइने फानसे difficult खामु फिया through podcast दं बागै नों various ranks profile नि बरनो नों रिंगै निनि show नों host खाइके तांनाय नों बरो बायबो निनि relation हामनाय plus जे night तंनाय रक बरो बो जेनिन credibility ता निन authority न बरो साइमानै हामजागै तेब नों बाय करनाय गंके आमबायनो जों podcast खायो नों साइमान खाना why podcasting गरटे से कगो सासिबनो नों podcast तै podcast host खाइबो income generation नों खाइमानु अब ते आं उलो future episode सावन third topic जों ताम सानन सालायमोन जों third topic जों बाहायके podcast न चेंगनाय फाइनाय सालो फाइनाय year 2025 अब ती बांके सावन podcast खाइथानि basic steps ताम तामो अब आं साइखनारनाय पुइला न podcast खाइनन बागै ताम नां first नांगो निनि video recording device माने निन नांनाय और तामो camera नांनाय हेरा camera या smartphone नाबै record खाइमानु हाइबन जोन सिकां नों पुइला न निन podcast नि channel नि याखनि podcast show नि title मुं नों मा चोंगनाय मुं simple मुं फानु मानु जे नों साजाव मुं फानु fancy मुं ना नाय नों मुं फारदि कैसे निन podcast show न आबन परे निन podcast नि जे show नि आबनि बागै नों artwork बो create खाइदि माने निन logo रक निन intro videos रक आबरक नों सनामै मानु ताबो कंमा platform दङ जे जागा नों सनामानु Canva one of the best नों और free access होबो नों free होबो नों खाइमानु एखन पाइबो नाय मानु नों artwork खाइने निनि logo रक सनामान बागै कंके आमन परे तामो नों artwork जतो सनापाय बेके नों मुं बरखा आं बरखा तामो next step कंके नों video न नों shoot खाइनानि podcast न जों shoot खाइनानि audio थं video थं कंके नाम बाय ताम नांनाय आं साका camera आबो ngै मानु निनि mirrorless DSLR या smartphone पानु मानु या action camera फानु मानु ताबो कंमा options दं कंके video नि परे audio record खाइनके नों microphone नांनाय audio interface बो नाङै मानु काम परे next तामो नों editing खाइ नांनाय editing तामो both audio and video नों editing खाइना नांनाय काम बाय नों ताम नांगुनाय नों PC laptop नाङै मानु कमा configuration नि नाङै मानु बा जों फाइनाय future नि chapter को जों सालायनाय ओंके नों जेफोर editing खाइबे क्या जन finishing खानि product आपो नों तामो next नों streaming खाइनानि platform मा थांनाय गां आनिन सासेमोन आं बेसिकली आं YouTube सिमोन आं stream खायो नरबो YouTube नंनि chapter नंनि podcast नि जे episodes नरब stream खाइमानु गे stream खाइमानि लगे लगे ताइताम सांतों और तंगो distribution के संकुता streaming खाइमानि plus publicity बो नों रोनांनाय नों आलका social media platform दङो बो नों निनि episodes नि advertise मा खाइनाय नों short stock share खाइमानु reels stock share खाइमानु अब हाके नों distribution खाइमानु ता जों थाटक ताम खाइनाय जों थाटक process जों repeat खाइनाय जों every week माने podcast नि जे frequency बुजिवै नों every week नियाके every day नों repeat खाइदियो process ओंके आबनो chapter sin topic 3 नि कक्ता बाइके जों podcast सेंनाय गावना तेबा आं सासिवनो podcast आबो audio बुं मानु video बुं मानु अब आंखे तो आं बहुत audio video खायो visual podcast खायो YouTube गां आनि न साइतंगो कनरक podcast चेंखा कनरक shooting बो खाइकिया मुंबो फारका टेक्से थाइमानो आं solo podcast देखाइनाय ना interview type podcast देखाइनाय solo podcast बो खाइमानो अब नों आसक
equipments bo nanglak gangke ang khaiman ka to interview type podcast nor interview type podcast bo khaimano or norok at least 2 mic nangnai duita camera nangnai gas no ringna nangnai gas no ringna ni bagi norok sakang no norok humba goma khaine topic norok choose khai norok questions rok ma sanamnai tamo singya abo nang kisa humba ma khaine nang audience be connect na bagi relevant topic no nang cover khai ke chao gangke Johnsi important gangke nang podcast ya kan in general content creation khai gangke nini kaisa niche nang choose ma khaine nin kaisa specialized area nang choose ma khaine jemon ang choose khai ke sini borok no tei an audience komang mano thia ani focus sanga na audience no tei no manan kaisa niche ang na katang oro borok ni story rok ang share khayo boni success motivation ni bagi roko ga abani nang kangman niche so nang choose khai mano nang ngi mano fitness tei sai mano in podcast ya ka sports tei sai mano ya career oriented education oriented nang abon tei sai mano ga abai kangma topic nang choose khai nin kaisa specialized kaisa area no nang choose khai di manani niche nang choose khai di nang basango ago goi mannai ang o episodes o chapter close khaina saka ang ano nai tongnai plus future podcaster rok no ang congratulation ro namu chungu norok hani year rogo katal podcast khulok di tai sini bor rok no norok motivate khaidi influence khaidi tai be a force sin borok ni bagai gangke in your first chapter orno ton siwan hambai